ধৰ্মীয় মানে আপোনাৰ পালন কৰাৰ ক্ষেত্ৰত মানে কিছুমান সজাগতা এইটো লৈ তেওঁলোকে এটা সভা অনুষ্ঠিত কৰিছে। গতিকে লাগে মাজে মাজে আমাৰ মানে কি কয় মানুহ জাতিটোৱে কিছুমান নিজৰ ব্যস্ততাৰ কাৰণে ধৰ্ম পালনৰ ক্ষেত্ৰত কেতিয়াবা অলপ অৱহেলা হৈ যাব খোজে, কেতিয়াবা পাহৰি যাব খোজে, গুৰুত্ববিলাক কমি যাব খোজে। সেইটোৰ কাৰণে আমাৰ ধৰ্মগুৰু ধৰ্ম প্ৰাৰ্থনা কমিটিবিলাকে তেনেকুৱা ধৰণৰ অনুষ্ঠানবিলাক লয়। তো আজি বাথৌ ধৰ্মৰ ক্ষেত্ৰত কেনেকৈ ধৰ্মটো দৈনন্দিন জীৱনটো ভালদৰে পালন কৰি যাব পাৰে আৰু ধৰ্মক যাহাতে কোনেও মানে কি কয় পালন কৰাৰ ক্ষেত্ৰত অৱহেলিত নকৰে আৰু তাৰ কাৰণে ধৰ্মৰ প্ৰয়োজনীয়তা এইবিলাকৰ ওপৰত ইয়াতে আলোচনা ধৰ্মগুৰুসকলক লৈ ফালে। গতিকে মই আশা কৰোঁ এই অনুষ্ঠানবিলাকৰ জৰিয়তে নিশ্চয়কৈ আমাৰ মানুহবিলাকে নিজকে মানে ধৰ্ম আমিতো মানৱ জাতি, গতিকে মানৱ ধৰ্মৰ মানে ক্ষেত্ৰত অলপ হ'লেও মানে আইডিয়া এটা পাব, জীৱনটোত নিজকে সংশোধন কৰি ল'ব পাৰিব আৰু মানে ধৰ্মৰ প্ৰতিদি আগুৱাই যোৱাৰ ক্ষেত্ৰত নিশ্চয় ইয়াৰ পৰা স্পৃহা পাব। নাই চোৱা, ধৰ্ম ধৰ্মান্তৰ এইটো ভালহে, মানুহে ধৰ্মৰ প্ৰতি গৈছে, বেলেগ ধৰ্ম লৈছে এইটো বেলেগ কথা, কিন্তু এটা সময়ত ধৰ্ম মানুহে মানে কি কয় গুৰুত্বই নোহোৱা হৈ গৈছিলে, কিন্তু এতিয়া পুনৰ চবে ধৰ্মৰ বিচাৰিছে, ধৰ্মৰ মানুহবিলাকে সক্ৰিয় হৈছে। আজি বাথৌ ধৰ্ম বড়োসকলকতো তেনেকুৱা দেখাই পোৱা নাছিলে, এই কেইবছৰমানত যিটো দেখি আছে। গতিকে ধৰ্মৰ দ্বাৰা আমাৰ লাভটো কি হয়, আমি নিজৰ মানৱ মানে জাতিৰ যিটো আমাৰ কি কয় তোমাৰ কৰ্তব্য আৰু আমি কেনেকুৱা ধৰণৰ স্বভাৱ চৰিত্ৰৰ হ'ব লাগে, আমি আনৰ লগত কেনেকুৱা ব্যৱহাৰ কৰিব লাগে, কেনেকৈ চবৰ লগত মিলি থাকিব পাৰোঁ, ডাঙৰক কেনেকৈ ৰেচপেক্ট কৰিব লাগে, সৰুক কেনেকৈ মৰম কৰিব লাগে আৰু চবে মানে কেনেকৈ এজনে আনজনক প্ৰয়োজনটোত সহায় কৰিব লাগে, সেইবোৰ কথা ধৰ্মৰ দ্বাৰাহে পাব পাৰে। আজি ভাগৱত পাঠ এটাৰ পৰা বহুখিনি জ্ঞান পাব পাৰে। তো তেনেকুৱা ধৰণৰ ধৰ্মৰ দ্বাৰাহে এতিয়া হ'বগৈ। এতিয়া চব আমাৰ সংবিধানে আছে, আমাৰ জ্ঞানী মানুহ আছে, আমাৰ চৰকাৰৰ দ্বাৰা চব হ'ব পাৰে, কিন্তু চৰকাৰত থকা মানুহবিলাকে ভাল আৰু বেয়া এই বিষয়টোতো মানে আপোনাৰ মানে কি কয় সদায় লক্ষ্য কৰিব লাগিব আৰু সেইটোৰ আধাৰত সদায় ভালৰ কাৰণে চিন্তা কৰি কাম কৰিলেহে হ'ব। আৰু তাৰ কাৰণে ধৰ্মটো প্ৰয়োজন, চবৰে ক'ব লাগে, চবে ইয়াত মানে চব ক্ষেত্ৰতে আগবাঢ়ি যাব পাৰিব লাগে। গতিকে BTCৰ মানুহটো BTCতে চব ভৱিষ্যত, আৰু ইয়াৰ পৰাতো বাহিৰত একো নহয়। আমাৰ সংবিধানৰে নিয়ম প্ৰশাসনিক ব্যৱস্থা, তো প্ৰশাসনিক ব্যৱস্থাত আহি BTCৰ এতিয়া সুকীয়া প্ৰশাসনিক ব্যৱস্থা হৈ গ'ল। তো সুকীয়া প্ৰশাসনিক ব্যৱস্থা যদি হয়, BTCয়ে নিজে BTC অঞ্চলটো উন্নয়ন কৰি ল'ব লাগিব। BTCৰ আপুনি কোন এটা আছে নেকি? কোনটো BTC বুলি গুৰু দায়িত্ব এটা লোৱাৰ বাবে নহয়, চোৱা এই গুৰুৰ দায়িত্বটো ল'ম বুলি লোৱা বস্তু নহয়। কোনো লিখা পঢ়া জানিলেও, ডিগ্ৰী থাকিলেও, কোনোবা চাৰ্টিফিকেট দিলেও কেতিয়াও আমাৰ দেশত দেশ পৰিচালনা কৰা, পঞ্চায়ত পৰিচালনা কৰা তুমি মানে কি কয় কৰ্তৃত্ব তুমি পাব নোৱাৰে। গতিকে এইটোতো ৰাইজে ডিচাইড কৰিব, ইয়াত নিৰ্বাচন হ'ব, নিৰ্বাচনৰ দ্বাৰাহে চব হ'ব, ব্যক্তিগতভাৱে কোনেও একো কৰিব নোৱাৰে। গতিকে সুধিছে কাৰণে মই কৈছোঁ, মোৰ তেনেকুৱা একো নাই, চবৰে মংগল হ'ব লাগে, চবৰে ভাল হ'ব লাগে। ধৰা নাই সময়ে সময়ে ৰাজনীতিত তেনেকুৱা থাকে, চবৰে ৰাজনীতি মানুহৰ নিজৰ ব্যক্তিগত কথাও থাকে, সুবিধা অসুবিধা, ক'ৰবাত গ'লে বেছি ভাল হ'ব নেকি, কাৰোবাৰ লগত থাকিলে বেছি ভাল হ'ব নেকি, সেইবোৰ চলিয়ে থাকিব। এইটো ৰাজনীতি প্ৰক্ৰিয়া, এটা দলতে সদায় চবেই নাথাকে, এইটো ৰিপৰ্টাৰ আৰু ৰাজনীতি একে। যদি ইয়াত ভাল নালাগে বেলেগ চেনেলত যাব, আৰু বেলেগ চেনেলত কোনোবা বেছি সুযোগ সুবিধা দিলে তাত যিহেতু বেছি ভালকৈ কাম কৰিব পাৰিব, চলিব পাৰিব, তাতে যাই পেলাই জইন কৰিব। ৰাজনীতিও তেনেকুৱা, ৰাজনীতিক মানুহখিনিও তেনেকুৱা ধৰণৰ হৈ থাকে কিছুমান। গতিকে তেওঁৰ কাৰণে যদি সুৰক্ষিত নহয় ক'ৰবাত, তেওঁ সুৰক্ষা বিচাৰি যাব। গতিকে সেইটো কোনো নতুন নাই, তেখেতৰ দৃষ্টিভংগীত মানে কি কয় আহ্বান জনাইছে, যিহেতু একেলগে আছে। গতিকে ৰাজনীতিত সেইটো জনাবই লাগিব আৰু পাৰি মানে এইটো থাকিব লাগিব।
ব্যক্তি মানে ক্ষেত্ৰত গুচি যায় তো ব্যক্তিৰ চিন্তাটোহে হ'ব গতিকে ব্যক্তিকে খুজিব লাগিব আপোনালোকে মই কৈছোঁ কি ৰাজনীতি কৰা ব্যক্তিবিলাকৰো তেনেকুৱা হয় যে মানে ক'ৰবাত যদি নিজৰ কাম কৰাৰ সুবিধা মানে বেছি সুযোগ আছে বুলি ভাবে তেনেকুৱা ধৰণৰ পাৰ্টিত মাজে মাজে বিজেপিয়ে নিজে নিজে কষ্ট কৰি স্যার এটা কথা বলুন স্যার যেহেতু আপনি হায়দ্রাবাদ প্লেটো আছে নাকি এতিয়া কথা বাৰ্তা আছে কিবা হয় নেকি হায়দ্রাবাদৰ লগত সবে নিজৰ নিজৰ মোৰ কাম বিধানসভা চলোৱা গতিকে মোৰ যি দায়িত্ব নিবেশ কৰিছোঁ গতিকে তেওঁ নিবেশ কৰিছে গতিকে আমাৰ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो बर' हारिखौ बाथौ धोरोमनि बिथाजों जोबोद ग्रोम ग्रोम खालामनो थाखाय मोनसे एक्सन प्लेन लादों बे एक्सन प्लेनाव जोंहा मोनसे गोथार थांखि दङ जोंहा हारिखौ जौगाहोनायनि मिशन आरो भिजन दं बे जाथिखौ बोरै गोजौआव लांनो हागोन बेबायदि मिशन आरो भिजन दं नोजोर दं बे मिशन आरो भिजनखौ लानानै जोङो बे सुबुं फोजाखांनाय गौमा मेलखौ लादों जाहाथे बे सुबुं फोजाखांनाय गौमा मेलनि गेजेरजों बाथौ धोरोमनि सायाव जोंनि मानसिफोरा रावबो बेले बेजे साननाय लानो हाला रोखा जाथे जानो हायो बाथौ धोरोमा जोंनि आंगो धोरोम बे आंगो धोरोमाव गासिबो दंजोबो जोंहा बाथौ धोरोमनिख्रुइ साबसिन धोरोम मुलुगाव गैया जों उजिनानै मोननाय धोरोमानो पृथिबिनि बयनिख्रुइ मोजांसिन धोरोम बेनो बर'नि बाथौ धोरोम आरो बेखौ जोङो रावबो नागारा बेबायदि साननो हानाय गियानखौ जों रायजो राजानि खाथियाव लांनो थाखाय बे मिशन आरो भिजनखौ लानानै नैबे बाथौ धोरोमनि जिथु गौमा सुबुं फोजाखांनाय मेल बेखौ जोङो लादों बाहागो लादों आइ आफा रायजो राजाया निस्सय जों मा मावनो नागिरदों जोंनि थांखि आरो जोंनि मावनायफोरखौ नुनानै गोजोनदों हयथ' बेनिखायनो फैदों जोंथ' रायजो राजाखौ खावलायनो मथे फैदों जोंबो गोजोनबाय नंगौ आइ आफा रायजो राजाया नैबे दुलाराय बाथौ गौथुमा जिथु मावबाय थादों सैथोखौनो मावदों आरो नंगौखौ मावदों आरो बाथौ धोरोमनि आसोल मावथिफ्रा बेयावसो दं बे खोथाखौ बिथांमोना बुजिनानै फैदों दिनै आं मिथिनायाव दिनै बे सुबुं गौमा फोजाखांनाय मेलाव 10,000 डेलिगेट जादों 10,000 डेलिगेट जादों कुमरिघाटानिफ्रायनो 13 खान बास गंथाम उइंगार आरो गारि फिसाथ' हिसाब गैया फैदों आरो तेजपुर सनितपुर जिल्लानिफ्राय फैदों गुवाहाटी जिल्लानिफ्राय फैदों उदालगुरि जिल्लानिफ्राय फैदों लखिमपुर जिल्लानिफ्राय फैदों बाक्सानि माने बजारनिफ्राय फैदों ओरैहाय गेजेर बाक्सानिफ्राय फैदों गोबां सहजाव फैदों क'क्राझार माने गसाइगावनिफ्राय फैदों आरो ओमफ्राय बिजनिनिफ्राय फैदों हान्दै जथुमाव जोङो दौरि बे आसारि गोथारि बिथांमोनखौ बर'नि आसारि गोथारि दौरि नोंथांमोनहा दौरि जानानै आइ आफा रायजो राजाखौ माबोरैहाय समाजखौ दैदेननांगौ बिनि सायाव जों बिथांमोनखौ कचिं होदों बे समावबो जोङो बेबायदि सम सम सुबुं फोजाखांनाय मेल लागोन आरो बिनि बादै बे सुबुं फोजाखांनाय मेलखौ मेलनि गेजेरजों मानसिफोरखौ जांख्रिखांनाय लाबोनानै जोङो मोनफा दांथाइ बादा खालामनानै दौरिफोरखौ फोरोंगोन आसारिफोरखौ फोरोंगोन गोथारिफोरखौ फोरोंगोन बयनिबो बावनाय थिनाया जाहाथे एखे जायो बयनिबो साननाय हनाया जाहाथे एखे जायो रायसंनाया एखे जायो नेमखान्थिया जाहाथे एखे जायो बेफोरखौ जोङो ट्रेनिं खालामनानै ट्रेनिं होगोन आरो ओमफ्राय लिडारशिप ट्रेनिं खालामगोन जों लिडारशिप ट्रेनिं बे लिडारफोरखौ माबोरैहाय रायजो राजाखौ दैदेननांगौ बिनि ट्रेनिंखौबो जों होबावो जोङो बेवहाय लाइमोनफोरखौ खालि बे गागि आफादखौ दैदेनहरनायाव माइनावफोरखौ दैदेनहरनायाव माबायदि गाइड लानांगौ आनसलिकनिफ्राय बिथांमोनखौ गाइड हरदों जों ओरै खालामनानै हगार नोंसोर गाइड हिसाबै फै दा बिथांमोनखौ जोङो बेबायदि गाइड हिसाबै बाहायदों दिनैनियाव दुलाराय बाथौ गौथुमा लाइमोन हान्जाखौ फोजाखांनो थाखाय मोजाङै राफोदै खामानि मावनो थाखाय मोनसे एक्सन प्लेननि गेजेरजों मडिउल तैयार खालामखाबाय आरो माइनाव हान्जाखौ बोरैहाय राफोद खालामनो बिनिबो मडिउल तैयार खालामखाबाय आरो बे मडिउलनिफ्राय लाइमोना मा मावनांगोन माइनावा मा मावनांगोन बेखौ जोङो बिसोरनो गाइड हरसिगोन बे मथेसो खारगोन जेब्लाबो जोङो मोनसेबो हान्जाखौ जोङो उनफिननानै गालाङा लाइमोनखौबो लांफाबाय थागोन गागिखौबो लांफाबाय थागोन आरो बेजों लोगोसे मावफुं आफाद दङ बेखौ लांफाबाय थागोन ओमफ्राय धोरोम सामलाय आफाद जेरैहाय गोथारि हान्जा सासे गाहाय गोथारि साब्रै लेङाइ गाहाय गोथारि जिल्लायाव सानै लेङाइ गोथारि
आनसलिकआव सानै आखान्थि गोथारि बियाबाव गामियाव सासे आसारि सासे दौरि सासे दौसि बिसोरखौ कमनलि एकदम एपइन्टमेन्ट होनानै जोङो ट्रेनिं होगोन आरो बिनिफ्राय बिसोरखौ गाइड खालामनो थाखाय सेन्ट्रेलाव सानै गाहाय दङ बे सानै गाहाया जाबाय गाहाय फोसावगिरि आरो सासे लेङाइ गाहाय फोसावगिरि बिथांमोनहा गौथुमनि गागि आफादनि दैदेनगिरिखौ जोङो गोरा गाहाय नाम मोनबाय आरो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा बायलाय जिलाय जालाया दिनैनिफ्राय गोजोर जाबाय बे गागि आफादा चिरदिन एभारलास्टिं माबाया गोरा गाहाया गाव सोलिनो हाजासिम मावलांगोन मावनो हायै बायदि मोनोब्लासो गाव लिरनानै गाव एपइन्टमेन्ट होलांगोन सोरनो बिबान होलांगोन बेखौ रायजोआ सिलेक्सन खालामनो गाव सिलेक्सन खालामना होलांगोन ओमफ्राय बे 18 जना गागि आफादनि 18 जना जेब्लाबो गोजोर आरो ओमफ्राय दौरि हान्जा गोथारि हान्जा जिर'निफ्राय गोजोर सोलाय सोल' जाला आध्यात्मिक बिथिङाव बाथौ गौथुमा माबायदि सोलियो आध्यात्मिक बिथिङावथ' जोङो संदाननानै नुबाय बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो जायखौ आध्यात्मिक होनदों आध्यात्मिक माने इसोर अधि आत्मा आध्यात्मिक माने ऐश्वरिक गियान बे ऐश्वरिक गियानखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय संदाननानै रोखा रोखा बुजायगासिनो दं जे दुलाराय बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो इसोर फुजिग्रा मोनसे हारिसो भगबान फुजिग्रा हारि नङा भगबाना जाबाय मानसि इसोरा जाबाय सोरजिगिरि बर' बाथौआरिनि गेजेराव इसोरखौसो जोङो गाहेला खालामना फुजियो बे बसुमतिनि आलियाव 18 जन जिथु जों खांख्ला थुनानै फुजिदों बिसोर खालि जोंनि गुरु बिसोर जोंनो बिहोमा होलांनायखाय बिसोरखौ जोङो इसोरखौ फुजिनाय समाव लाफानानैसो फुजियो नाथाय बिसोरखौ गाहेला खालामनानै मोनसेबो जों फुजा होआ जेनेबा दिनै मोनसे सिबोरायनि जन्मदिन मोनसेनि फुजा गाबोन सिबोरायनि थैनाय दिन सिबोरायनि फुजा बेबायदि जेन' गैया माने भगबान प्रधान फुजा गैया माने बाथौ बोराइ बाथौ बोराइखौ गाहेला खालामनानै फुजिनाय गैया इसोरखौ गाहेला खालामनानै फुजिनायसो जोंनि बाथौ धोरोमा माने बाथौ धोरोमा एक इसोरबाद धोरोम जाफुंसार जाखानाय आलासियाथ' फैबाय बिश्वजित दैमारि फैदों ओमफ्राय MLA सासे फैदों माबानि सरभगनि आरो बेनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय जनजाति सुरक्षा मन्चनि सासे मन्थ्रि फैदों बिसोरो गावबागाव बक्तब्यखौ लाखिनांबाय नुनायाव बिसोरो गावबागाव सार्थखौ लानानै बुंजोबदों गासिबो नाथाय दुलाराय बाथौ गौथुमनि थांखि आरो नोजोरजों बिसोरनि लेक्सारफ्रा गोरोबाखै आरो बेखौ जों जेब्लाबो हमथामना लाया आरो आलासि हिसाबै जों आजावदों नाथाय दुलाराय बाथौ गौथुमा बिसोरनि लेक्सारजों मिसलिड जानांगौ बाथ्रा गैया जाया बर' जाथिया जाया मिसलिड जाला नैबे फिल्डनि गेजेरजों नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों नोंथाङा रायजोफोरखौ आं बेखौनो बुंगोन दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बे खौरां बिजोंनि गेजेरजों दुलाराय आइ आफा बर' रायजो राजाया बाथौ धोरोमखौ गावनि आंगो बाथौ धोरोमखौ गोरबोजों अनसायनांगौ आरो खौसेथिनि गेजेरजों बयबो एना एनि गैयाजासे ज' जालायनानै फोथायलायनानै आजावनानै फालिनांगौ आरो मुलुगाव जों खौसेथिनि जिथु बान्दो बे बान्दोखौ जों देखायनो हानांगौ बेखौ आङो रायजो राजाखौ खावलायगोन